Hai guys, गिबियावनो आंनि अननाय जासिबाय बा दैमु बसुमतारिया गावनि हिनजावखौ बालालायदों आरो बा दैमु बसुमतारिया गावनि हिनजावखौ बानानै आराम मोनदोंदां बियो हायलेले दे नोंबो हायो बर'नि इउटिउबार नोंबो गोरा आंल' हायालै आं गियो नोंबो हिनजावखौ दैबाना बारसिननायावनो नोंबो बानालांदो आरो आराम मोनदों बियो दैमु बसुमतारिया गावनि हिनजावखौ बानानो आराम मोनदों ओरैबायदि आं बे भिडिअखौ नुनानै मिनिनो खारबाय आरो दाय माने आङो लामायावनो दंफायो भिडिअ बनायदों आरो आं ओरैबायदि आं भिडिअखौ नुनानै मिनिनो खारबाय आरो दाय मिथिखाबाय भिडिअआ भिडिअ जाखानायसो गिदिरथार मा जायो बेलाय अयथासार गिदिर दैया गुसुथार दै मोजां था मबाइला गनांगोन वा दैया देरसिनदों माथो वा आरो बुखारदों गाब्रनोसै आङो गिदिरथार बारग'बाय फाग्लासो नैबेयाव दे आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना हो आरो शेयार खालाम आरो लाइक खालाम आरो शेयार खालामना हो आरो कमेन्ट खालामना हो मोजां मोनोब्लाबो कमेन्ट खालामना हो दे आरो बिदिनो गोदान आपडेट लाबोबाय